बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। बिपिएफ दोलोनि एमएलए दुर्गादास बर'नि बिबुंथि बिटिसिनि मोनखानाय गोहोफोरखौ रायजो सरकारनि आखायाव थांनायनि सायाव एमएलए बिथाङा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। बिथाङा बुङो दि बिटिसिआव जा गोहो होदोंमोन बेफोर गोहोफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे दानि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिसि सरकारा गासैबो गोहोफोरखौ खोमागासिनो। दायो मोन 16 डिपार्टमेन्टखौ बिथांमोननि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मिथिसार बिलाइनि गेजेरजों बिटिसिखौ गोहो गैयै खालामनायनि उनावबो प्रमद बर'आ खुगा मथिनानै थादों। प्रमद बर'नि लोरबां दैदेननायनि थाखायनो बिटिसिआव बर्तमान जि मोनब्रै जिल्ला बे मोनब्रै जिल्लानि डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशननि जि गाहाय थामहिनबा जिल्ला बेंगिरि बिथांमोनखौ बिटिसिनि सेक्रेटारि महरै थिसनलाय होदों होनना मिथिनो मोननाय जादों। सासे एबा सानै जिल्ला बेंगिरिनो जुदि बिटिसिनि सेक्रेटारि महरै नटिफिकेशन होयोमोनब्ला जोंहा बुंनांगौ गैयामोन। जों मिथिनो मोननाय बादिब्ला साब्रै जिल्ला बेंगिरिनो गोहो होदों सेक्रेटारि महरै। डिसि बिथांमोनखौ बिटिसिनि खामानि दामानि मावहोनायनि असिलायै क'क्राझाराव एबा बिटिसिआव एमएमसिएलए डिपुटि चिफ आरो चिफनि जि गोहो दंमोन बेफोर गोहोआ गैया जानो थांगासिनो। थोंजोङै बुंनो थाङोब्ला दानि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'आ बिटिसिनि गोहोखौ फ्राय गैया खालामजोब्बाय आरो जि जुम एबा गाननाय जोमनाय बुखारना होनाय बायदि मोनसे थासारि प्रमद बर'आ बिटिसिआव लाबोदों। जों प्रमद बर'खौ खावलायगोन जि नोंथाङा बिटिसिनि रायजोनि सार्थआव गाहाय खुंगिरि जादों। बिटिसि रायजोनि गोबां गोहो बांनायनि थाखाय नोंथाङा देरहानानै बिटिसिनि चिफ जादों। जोंहा बेयाव बुंनो गोनां जेबो गैया, नाथाय बुंनो गोनां जेब्ला थायो जि नोंथाङा बे ओनसोलनि रायजोनि जि गोहो बेफोरखौ खोमोरनानै मा खालामनो नागिरदों नोंथाङा आसामनि रायजोनो रोखा खालामना होनाया मोजां। मोन 16 डिपार्टमेन्ट प्रिन्सिपाल सेक्रेटारिया नटिफिकेशन खालामनायनि समाव प्रमद बर'आ मोनसे सोदोबनि फिननाय बिथाङा खालामदिया। साब्रै जिल्ला बेंगिरिनो बिटिसिनि सेक्रेटारि महरै नटिफिकेशन खालामनायनि उनाव नोंथाङा माबा रोखा खालामना होगोन ना?